जों दा जोंनि गारि गंनै दंखायो नै गारि लानानै गुवाहाटी सिरियाखाना जु नायनो थांसै जों दा नै जु सिरियाखाना नायनो थांनायाव बाहागो लागोन निपु फंबाय दं बिथाङानो गाइड खालामदों जोंखौ सिरियाखाना बेरायनायाव निपु फंबाय दङ जोङो सिरियाखाना नायनो थांनायाव बिथाङा बिराद गोबां खस्थ' खालामदों आंबो थांगोन लोगोसे आरो लोगोसे थुनायदा सासे दंबावोमोन भागिन दंबावोमोन बे भागिना दा थांदों बाहेराव दा दसेनो फैसिगोन जों नै जायखिजाया बबे गंसेयाव लागोन गारिखौ बबे गंसेयाव लागोन बेखौ लागोन ना बेखौ लागोन नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो सिरियाखाना नोंथांमोननो दिन्थिगोन गुवाहाटीयाव दुर्गा फुजा नायनो फैदों लोगोफोर नायलांबाय थादो गुवाहाटी सिटीनि दुर्गा फुजाया माबायदि नायदो राबना सोगोमगासिनो दं आरो नायबाय था लोगोफोर ससे थांबावबानो सराइघाट दालां मोनसिगोन Itu Dol Govinda Mandir. Aku